Borok muni sungai asai phaike wanama koroi kirima koroi tongthok mani bai kopulung langma snamna mosok jago hai hinyo lukro korong korong thairogo berayo thango korongo nayo khano srangro khano tongthoro langma kaisa na kaisa samung tangi tongma sai kisa lela mung naharo phiaba kok triplani sakthar mung bai montang montango thangai kaisa wan samung yafarjago joto lukrokni bagai Hingke seng to paite agoling simi montango seng paisok paika. O montango jotono khaksangna ni bagai phailayo. Hingke o khaksangma ni kokno seng tini darani khoktino seng khnanya leinai abon bagai darano ang jora ya farirne. Au hamai siari khabar date bukuk song seng kok tripurani team tini phaijak camera khai tongo jiten yango tongo onita nor jotono seng kok tuma purlai phunuk da boke camera nuklugo mamang sege camera buskango mamang au montango phaike borok jotono khaksangna ni bagi phayo bekhano holosorna bagi phayo dukho dosa langmani pati mungrok no pogoi sapsa no bar kesang sana phayo ahya deba hingkai obo oro phaike siminda seng tong thoknai je phaimera no tam sanai ba abagi chingle oro sok paikaba oro ni kisa kok sanani tole tongo kok sanani hingkata nor khata ano honai borok jenok der khata sanamo kok belai sakra kok sawo honai yaba kok sawo honi himpano nangmani tongo hungka khaba nor like dedi jodi kok nangya sadaka tola comment share dini kok sae ko honai kono khatiya ang jotoni comment poryo hedeba asole wan sukjangnai tongo tabuk chini protecta yapri se thaniwo babaisa phasing sini nung ang sanna se nangleya tama political party hindi borok bo sawo tipra sarang no te develop khane nango NGO bo hindi borni kabang ma problem tong society ni amno develop khane ni hino tong ko song borok bai mala khebo bahai biang tong khobor tamo nong yang ni khobor ahero mang salai tong lai la khaksangi tong na ni jaga borok khaksangi tong na hino jodi sung montango phayo keba sipahi jola thango keba nirmahol thango amhai berai lai hongka ke khakasang mani orobo tong bekhano dukho tektoni yakak rui or ni nobar bai baksa kobonai o hatai hacho koplong khai berai torni mosumo phiaba nung nogo kifil thangkena se o agini siari agini chumui agini monak ro kolomai thang huke oro srapsa phaimani ha sakawa tonglangnai 50-60 bosor oro 1-2 gona tongphai tongthoka tai rokha dukhmang baike tonglai ba a dukhni yakaknani hingka kai ang kha khlayo tini montango phai जों बखानो खाकसां रमा हाइनो नगो तंगै बो जों जदि खाकसां नि गाके चिन थेनि वान सुमुं सलायनो नांनाय नि वान सुमुं बाइके सलायनाय नायदि जों वान सुगै तंगो जे हा साकानि जो प्रोटेक्ट जोंजाल बा प्रॉब्लम्स आब्रो हाइनो आनि लाइबो फायो आन लाइबो फायो होनलायो एक्चुअली जों बो तु मानि तंगो काइसे प्रॉब्लम आ तुबो मानि न आं तुबिया तंग दा मानो आबो तो सेस्ता मा खायने गे ताबुक नों बैयांनि बाबायनि कक सानाय नगो रांरि गोनां बिहिक बसा साख्रि खायो बेबां तंबायो बो हुंकाबो सामुं तांनानि सेला जागै प्रॉब्लेम जागो केबो केबो तांसिनि तांगै बो वाक तक रिनाय बसाबोतै पुसिना का बेलाय पाइले हलिया आरोबो तांगबो पाइया आङो नगनि सामं बाय आरोबो टेंशन गाके बाक्सांकेबा बिहिक बसायका थालाय थाया आरोबो टेंशन बाक्सांके बिहिक रिसितै लायो बसाय रिसितै लायो आबा केबो टेंशन गे आबो टेंशन जोंनो क्रिएट खालायो যদি বিহিনি আমাই দাউদঙ্গি দংখাंके तो सराय लायना दि आरन से पाइथांगो किन्तु ताबो मिडिया रगो काथ्र लायो आं बनो लासिरना हनै बिनि बिहिक से अथस बबाय बिसना थामसा थुनाय बिनि बसा बनो सालसाया सालसाले रिसुइ रेखना संगि सुगि चार खना बिनि लाइफ स्टैंडिंग थानिबो बिहिकनिबो याक दंखना बा बसायनि याक दंखना किन्तु बिनि एगेन्स्ट से मिडिया फाइ सालाय अब तो बेले निजिनि क्रिएट खाइ दं प्रॉब्लम saksak no nijine funo gitong hamya no haya do गाके आब्रो किन्तु पर्सनल प्रॉब्लम से नि नुखुनि बिसिङो नोंनो क्रिएट खायो अथस नोंनो सारा दुनिया सावका आवनि निसि प्रॉब्लम दंखो प्रॉब्लम खा निजिनि जदि आसायना नि जाथन का आमनो खाया दंखनो प्रॉब्लम आसाय आङै थाङो गे आबो हायरनो मा सावता खाकतांनि दंनान कक सालाय दंमाबा गे जों montango फाइने बखानो स्रापचन बागि खाकसाङानो सारा जीवनि बागि खाकसाङि दंनान हिंगाके लामा किन्तु निनि यागसि आं सामा हंगेता गाके ओ जे प्रॉब्लम बाय नगो मावालायो आ प्रॉब्लम खाया दं हनचाव हे दबा जदि कोनो मिस अंडरस्टैंडिंग के नों मा करिंके तांगि वालाय तंसना बारो बा जे वालायबो हामै थांमानो ताइ मीडिया फायना नांया कागले फुइलां नांया आबगिनो अबो हंगाके आं जा साइड नि कक सामासे नुखुं हुकुं नि कक ताक बेबसा खाने र
ব্যবসা খাইনে রক গমা জায়গা ওয়ালাইলাयो রাংরি লেনদেন নংলাयो আবরক বাহাইनो जेसुक मानसाक सेकांबारे वान सुगि सामु खायखांके आबोनि हयते किसाले काति मानलायो नों जे कुरु बरबाय कक साना सेकां आं सेकां बबाय थांगा ताम सानाय थांना सेकां तो प्रिपारेशन ना दि आरो थाङै सायनाय हिंखांके न बिनि प्रब्लेम कायसे कायसे कराय थांनाय खुक जाया साजाकथिं थानाय बुइबाय बा कक बांलायफोर मानो आबोगिनो जे कुनु सामु खायनायनि सेकां प्रिपारेशन नांगो सालसा सेकां जुगालि मुं नांगो या भाइता आबो हिंखाके थांगा बिजनेस नि कक ताबुक जतनि से प्रब्लेम हिंखाके बरक जतन माइ जाय तंगो माइ मासे आले कम नंखा कष्ट मस्त फानो द मासे बियाल जागा तो बियाल तंगना तो फानो ताबुक मोटा मोटी सावै नङै तंगो जतनि प्रब्लेम बक खरगो तैलायनि ताबुक हायनो केबा काबलायो केबा मतायनि सुरलायनि तो मानका बुआग्रान तैलाय बुआग्रा प्लास दफानि हामख्रायनो तैलाय अ ककर साथाय कलायो तान हिमबा खाकसां लायनि कक सालाय दंले नोंले नि नगो माइ तंगो रां तंगो बोसा तंगो बोतै तंगो बिक तंगो तो फान खाकसां या ताम हिमाले नंगो बुआग्रान तैबो चिंता देश न तैबो चिंतां दं अ देश न तै चिंतां मानि आबोनो बांकिसा सानामो संगो मोनतांगो फाय आबोनि आंतिनो कचां नगबार सिब और गायरें गासोगै गाय तामुनि आंगर साना नाय हिमबा नादि अ जरावो चिनि जे खाकाहाम बखानो चिनि जे बखा केबेल कसंनो नाय बुइ गोबां मा गेम थङो बेङाय लायो सुजुग ना लायो निजिनो कतर सादिरना नि चेष्टा खायो ताबुक नरक एग्जाम्पल नायनाया आंक कलक सालि और बाराखन सानो नरक जतन हामजागि दङ बुबाग्रानो जोंहा पार्टी खाया जतन हामजालाय दङ किन्तु अ हामजालाय दङ हनै केबो कुनु साया दो किन्तु अ सुजुगनो खरसा खरनै तामो निजिनो कतरके फुंना बागै बुइनिमो कल तिखलायना बागै हामियानि लामा तैफानो थांसगियो अ गारिङो हाबनानि हिंगाके दगलाम यांतिसि दो किन्तु यांति हाबकांगाके नों थांमा फामेन बुइके मुइतु मारैया जेफ्रु उ बेरा तानसिगि हाबकांगा अ मंगो फनासि सिकक यांति हाबो गे साबो ग फना बतांगि हाब बनो जलि लायनाय बनो कुल लायनाय बके फेमास नों थांगा माने आं साबाका रायदा अ गारिङो हाबनानि रायदा दगलाम तै ब हाबका उ यांति रासिगै तार माने आंति रासिगि हाबनायनि बुम कतरन थानाय अ यांति जे मेंटेन सिरियल मानि चलि दंनाय बरनिखा थांलाय सुब खायफानो बं बुम सोंलिया এই অবাহানিও কে সেম কন্ডিশন ত্রিপুরা হাও যতন হামদলাই দङ बुवाग्रानो जतन हामदो दफानो किन्तु अरवो साकनि कतर साकनि बुमुं पिरनानि बागै बुवाग्रानो वाइसा मिडियाव बासावनि साइरिखा हामया बसुइ बमुसुक आमाहिनि खुक सित्रा साकेर नरक जे जत बुवाग्रानो हामदो ताम सालायका ब बर ताङि हायकेसा बिना सामा चाया ग बरनि बुमुं कयबार खुजाका ओ जे हामिया खायनि बुमुं कयबार खुजाका जेसो खुजागो आजुग बि बुमुं सुगि दङ गे जे बरक आमाके बुमुं खोजागो बननो किछु शक्ति दङ फानदुइनाय बनो प्रमोशन दिरबो सरकारि सुजुग सुबिदा दिरबो ब आमाय साइमानखा ब आमाय साइ दङ ओ सुजुग सुबिदा बो नातै बुइसेबो सिनेमुं मानानि बागै ओ फर्मुलानो इउज खाइ दङ के फाइ जों तिनि खाकसांनानि लामनो कक साइ दङबा बुइनि नासले मानि नक पगै नरक हामजागै दङ बखावो आबनो बुइ किसासे साकाके नरक बखाव कष्ट नांजागो के कक त्रिपुरा तिनि आं नरनो कक रुओ फादि हामियानो मांताङै पिरलायनाय नरक जे बरक हामिया खायनि बिनि बुङो ताङै पिरनाय फादि जों काहाम वान सुनाय रक काहाम पिरलायानो कक त्रिपुरा नंनि लगियो तंगो कक त्रिपुरा बखा कचांग्रानि बागै चाइटगनाय जों फादि बुवाग्रानि तामो काहाम तं आबनो पिरलायनाय नरक नगो तं तुतिनो कैमरा न मोबाइल तबला नरक नगो जे बखा नगना मुचुंनाय रक नरक कैमरा न हाइके रमदि हे दबा नरक हाइके खायो बाक्सा कैमरा हाइके रक खाइति साव अबो सिनारा फनुक तगया नरक ए ओ कैमरा न साका तनै हाइके खाइ बाइके खाइ फनो दे ए हाइके रमैनाय ओ यासिबो जाते कैमरा कलायातै आम हाइके कैमरा खादि नरक बुवाग्रानो बाइके हामजाक दफानो बाइके हामजाक अकंनो सादि जे दफानो हामजागया तंबाय थों नोंबरनो नासलानाबो नांया आबो जानजा बखानि कक्सि आफुरु हुंगांके दफानो हामजागनायसे पजा पालिबो मा हिलिकसिनाय ताबो हुंगाके जे दफानि हामिया कक सानाय जे बुवाग्रानो हामिया कक सानाय बर हिलिगि तंखा पालिबो नरक जतनि मखलो बरनो साथु किरिसाम तंखा नरक हामजानाय रखे ताम मुनि तंसि हिंगाय देशनो दफानो हामजागै नरक नि बगि वो कक त्रिपा जागारनाय नरक कक सादि नरनि ककनो जों फुनुगनाय बुवाग्रानो बाइके हामजाक दफानो बाइके हामजाक ताइ बुइ हामिया सालायमानि न नों कक थाइसेपान साननांया अमदि फना ताङि हामिया सा अमदि फना संहायनि कोनो सानास नांया बनो प्रमोट से खाइतमा कलायो कक त्रिपुरा फादि कताल पजिटिभ वानसुक लायनो सेरि चिनि यांतै जों जे कुबै कक गोथार कक नाङै तंमानि कक बुइनो सेजामानिया जों हामक्रायनानि कक बुइ जतनो इलेक्शननि सिगां काका सामनो सरकार तुमनाय सालायका ता सामनो हामियांनाय सालायका फारि जों काहामनि कक सालायनो ताबो निनि आनि जतनि हामजामानि बरंनो भोट मानै सरकार लायखाबलाना
फारि बरक ब डेभलप खालायथों केने केता नास्लाय लायथों बुनि हामिया ता सालायथों फारि काहाम सालायनो सिनि द फानि काहाम तामा तं सिनि तामा वान सुकजांनाय तं जों ब जागाव प्राउड खायजानाय तं त्रिपुरा हानो चिकन नि साइयो 12 थाक्तनि जतनि चिकन रायजो फुना त्रिपुरा अ जागाराव नासिनाया कैमरा यां किसा नासिनायबाया अमरक के नंनि जागाया दे अब त्रिपुरा हाया दे अबरक न ब जदि जों जायखे सरकार रक फानो साइतो गैनाय अबनो नायथक नुकथक खालाय आजिनानि लाम खालाय तिसाकांके सिनि बर बियाल तंखबा त्रिपुरा हास्तेव आगरतला किसु जिकोनतासि जागा जिकोनसा आबनो सिमिसे डेभलप खालि तंलायो रां सोबाय तंलायो अमदिरखे रां सोबाया फादि जों बुइनो सेजाय अमनोबो खायदि नि सालायानो फादि जों सालायानो इंको ओ जे दालान कत तांखांकेनो जों डेभलप उंग हनि मानया हामक्राय इंखा हनि मानया ओ जे आ त्रिपुरा हाव तंनाय बर माइ मासाया तं बरनि तिनि सा खांके खना साना बागे वाना मुंदा कलाय तंख जों साना जागा सवानाय तं खुंके उ कुसुक कल कतरखौ वाल इंको परिनानि कुसुक तेबो सिनानि हायुंनो सिनानि बुफुरु वानसुक सिनाय आबगनि हनजागो जों तला उसुलै तं हनै तला बाहिके उसुलै तं नों आं गाका चानानो तो इसे सालब्रम हाथाय कोचक अंखरनाय खांराय खनगो आरो मो थाबलंसगो बुफां मुया फायो उङिमा तंनायखौ बुफां तालायि आबो चाना बागैसिको गो बुफुर परिसिनाय दासिं लामा फाइतंफोर बुसुंनो बुखा लामा चेरेचि कन्ते नक्सिक तानि तंमानि बुमाबाय बर बुफुर परिसिनाय सार बुफुर परिसिनाय बरं बागै जरासि करे अ कक सुवान सुना जराया दे बताबो बरंनि चानानि आजिनानि लामा आमा मसुरु तुगिमा तं बरक ओके नों ताबो वा कंसा बाय सिनि बरक दफाना आं सोसाय फुनु गाना वा मुया आसाय खांखा तामुं ब मुया साजागु चानानि बागै चुगु ताइसा तर खांखा ताम वारगवा चुगु परेखे दंदारि चुगु आवन परे पाला चुगु आवन परे हिंगाके ताइ वानि ताम गारि ने तांसिनाय वारगदा सिसिनाय मानै जा वासिनाय बेबां चुगि थाङो सिनि बरक ब ओ सराय जराव लेखा परिने सि जरा ब तांनि नक्सि ताननाय बा मुया आसाय फुरस ब चाजानि जराखा बनो मुया सा थि हामो बनो तर खांगा के वारगवा हामो आबाहानि सिनि बरक ब चराय जराव परिने निसि जरा आ जागा ब तांनि मानै फालनाय तामुङै सागरि चुमै गजांमा काटिनाय रुक काटिनाय जराव माचुमिया तंनाय बा इनका बरनो से जों बाहायके डेभलप खालायनाय हिंगाके बयस अनुजायै बरनो ताम शिक्षा रेना नां आबरनो जों मानथग्रा नांनाय आमोन ति से कक साना नांनाय नों तिनि बर खरचा उ खरचानो जलि लायै उ फनानि बुं सित्रा खायै ताम मानाय नरक आमोन आं पुलायसिम साका खरचा बसायसे बिहिनो हामियाके ककपिरि तंसु खरचा बिहिकसे बसायनो हामियाके उ मीडिया फाय ककपिरि तंसु हंगाके आंखा मा होनो मीडिया रंनो अर याप्रि किसा उसुलना बागै नांगौ बेलाय के नांगौ उसलनान बागै अम बेले फुनुं अब बुनि थामसि सिबले ओ हिसांनि कक बाले मानो मीडिया फुरुंमानि अब निनि थामसि आनो जलि तंखाके नों मीडिया साइरदिखा नों आनो तले खिखले मांखले बोसोगले निन दफा हामसिनायसा अब उसुलै तंमासि नों आंबो बनो हामियासा बबा आनो हामियासा नर जतन हामि मांसब्लासा गाहाम साब तंसा के बुकरै नों केबा ओ हामियानो जों तांगि थारनायना बा निन थानि तामो गाहाम तंग अब सो थलायनाय ओ समिले एक टिभिओ कक्साव फारि आबाहायबो बरक सामलायानो कगता जदि उ भनाले इन्जिनियार खा फाइ आबाहाय सामलायानो हे देबा आं बाहाय केसे सामलानि नांसिनाय उ फना एक ले अमति इकफो खगनायफो सिककपुके सिककदा सोरंलायसिनाय बा उ फनाले बुये बुलाय मां तंफो इंगाके बुनाय जा फोरोंसिनाय आबगे आबाहाय कगरन तास तासारि मीडिया तास तातिसारि जों फारि हामक्रायनि कक सालायनाय बुइनो जे हामियानो सासे सालिया टिभिबो नरक ओंगैता जों कक तमा थुनाय रक्त बुइनि थैलाय मानि थांलाय मानि नक मा साव किन्तु पाब्लिक ओंगैनाय निजिनि साथै क्रिएट तास नाम रसिरि आमहाय प्रब्लेम्स अ कचारमनो कचारामो सौतिनि मनतांगो आचुगै सियारि नोंताम हिनादि इनके जे नाय तंनाय जतनो दारानि खक्तै खोना खाकचांमा बाहायके माननाय तै दफानि बागै बाहायके हामक्रायंनाय जे फुरवो निनि नायतै निनि बसाय ओंनाय निनि नायतै बसा ओंनाय आफुरन शान्ति हायके नुखंगो शान्ति फाय नुखंगो शान्ति गांके नों बनो नासले बो नासलको बर शान्ति फायसिनाय बा उ बनो सेजालाय मुसि फायसिनाय तै कक बाङि थांगुता गांके बिहिक न वालाय गरलाय मानि न कारि बुबा गरान सुरसा हामिया सालायसि केबा नों हाय कलक जाला ताइसाब तंसिबा आबुनि आंखा मा होनो फादि हामिया करै काहामनो नायतुक लायानो अ काहामनो नायतुक मा हायनो साके संक्रि मा सालायसिनता जोंले सालाबा बिसि साजो गया नरक नायथौना बागै लिपस्टिक फलो निनि हामजांमानि न साइ पायो नों काजल फलो निनि हामजांमा काजल पाइ फलो आबन चिनि लाइफ नि तमुंसा मुंनबो साइ तंने नां मैके तंहाय जेकुन जाब्रा मांखेरा संसाबा सामसतांका सामसतासिमि साइ मा खलो ओ तामो गान्द्रिका गान्द्रिसिमि खलैनाय नों मुइ संसानाबले गबा जोंसिनि बागै हामिया ओंइ तंमानो तांनि रतगि जानायबा
abai sini tongmung no bo u je moi kitang sai ti no sai tong lai kha hangkai sini development phayo khaksang ma phayo hamjang ma phayo tongna ni bagai kachang lai tong lai mano walai sule komung an hne yang khakawo kok tripura ni ungi Okay, tini ni sini o panda je khakchangma panda sing tini oro no ma mothak laisinai lukurok no obono sanamo chungo de dara samani norokbo kisa wan choginai di sini dofani bagai sini hamklaini bagai hekase dofa bo hamklai phainai nukhungo bo suk shanti phainai khakchangma mannai abon bagen joto lukurok no hambaide namo chungo sini kokti prani bo khakte sini panda no puilani simi pathak jora naitomani bagai tini sing phaimani kok saikhanar sini montango montango sing phalaika koso agartala ni simi prayoro 60-70 kilometer nga na da binto 60-70 kilometer agartala ni simi ora phai montango norbo phaigi जों अबनि एडभार्टाइजमेन्ट तो ताम खाइनाय आबनर सोशल मीडिया फाइगागे कमा खाइ तंगाबो जों सालिया वाइसो वाइसो खाकसांने गेमान हलाई जों क्यामेराव तंगो सिनि जितेन नुवाटिया यांग हंका सिनि अनिता चाकमा सियारि कलय आं समिर देबरमा कक त्रिपुराबो ताबक जों हिमलाय तंलायो खाइलाय तंलायो नरनि बागै न कक सामन बेबन नर याफारो हामबाय जतन हामबाय